गोजोन फुंबिलि लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोदान रादाबाव बरायबाय। मिजिंथियो गासैबो गाहामैनो दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। सेथि खौराङाव दङ, थांनाय बावैसो आसाम सोरखारजों फोसावजानाय चिफ मिनिस्टार कभिड-19 उइन्डन स्किमनि गेजेरजों 2.5 लाख रां अनसुंथाइ रांनि चेक रानना होदों। मैया चिरां जिल्ला बेंगिरिनि मावख'नि नब्लाङाव महामारि कभिड-19 बेराम जानानै फिसाय गोमाजाना गोग्गो नखर खुंनो एबा सोलिनो हायै नखरफोरनो रांनि अनसुंथाइखौ आसाम सरकारा राननो बिथोन हरनाय बायदियै मैया चिरां जिल्लानि सिङाव थानाय गासै गं 13 नखरनो सेथि फारिलाइ हिसाबै आसामनि केबिनेट मन्थ्रि मुस्रि उरखाव-गोरा ब्रह्मआ गावनि आखाइजों गथायनानै होयो आरो नैथि फारिलाइखौबो थाबैनो राननानै होनाय जागोन होनना मिथिहोयो। बिथां ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायबावदों दि बर' रावा आसामनि नैथि लोगोआरि राव हिसाबै गनायथि मोनबाय। मावफुंसालि, सरखारि मावख' आरो हाबाफारिनि बेनारफोराव बाहाय जानांगौनि खामानिया सोलिगासिनो दं आरो बियो बे बोसोरावनो जागोन होननानै बुंथियो। बे हाबाफारियावनो 31 नं सिडली बियाबनि एमएलए मुस्रि जयन्त बसुमतारी, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मुस्रि रन्जित बसुमतारी, बिटिआरनि गोदानै मावफुं सोद्रोमा महरै सायख'जानाय मुस्रि धनन्जय बसुमतारी आरो चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि मुस्रि नारेन्द्र कुमार साहा बिथांमोनाबो बाहागो लायो। नैथि खौराङाव दङ, गोमोथाव खौरां, आसामनि एमएलए आरो बारग' मन्थ्रि बङाइगावनि भुनि भुषण चौधुरीनि गारिखौ गोख्रों रैखाथि थानायावनो खावदों। खावनाय जाथाया जादों बिधान सभानि खाथियावनो। बे जायगायाव गोबां आर्मि पुलिस थासेयावबो माबोरै एमएलए बिथांनि गारिखौ खावनो हाखो? आसुरित खोथा। गारिया इन'भामोन। बे जाथाया थांनाय बाजेट जथुम सोलिबाय थानाय समावनो जादों। जाथायनि उनाव पुलिसआ गोख्रों सन्दानगासिनो आरो 3 सुबुंखौ हमनो हानायनि खौरां मोन्नाय जादों। दिसपुर पुलिसआ दासिम गोख्रों संदानगासिनो दं होनना मिथिहोदों। थामथि खौराङाव दङ, सनितपुर जिल्लानि धेकियाजुलि हाग्रा बिफाननि मावखुलियाव ओनसोलाव थानाय सान्थिपुर गामिनिफ्राय धेकियाजुलि पुलिस हान्जाया धेकियाजुलि हाग्रा बिफान मावख'गिरिनि हेफाजाबाव आयेन बेरेखायै लाबोनाय गोबां रोखोमनि बेसेन गोसा हाखावनाय दंफां हमनो हायो। मख'जाथावदि धेकियाजुलि पुलिस बादानि लेङाइ नायदिंगिरि बिपुल बिश्वासनि दैदेननायाव पुलिस आरो हाग्रा बिफाननि हान्जाया खौसेयै गाग्लोबनायाव धेकियाजुलि बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय सान्थिपुराव आयेन बेरेखायै AS 12 AC 4444 नम्बरनि गंसे मिनि ट्राकआव दैखांना लाबोनाय खमैबो 70 kb सोनि बेसेन गोसा दंफांनि थुख्राफोरखौ हमनो हायो। जाथायनि सोमोन्दै रावखौबो खानाय जायाखै होनना मोनथिहोयो पुलिस आरो हाग्रा बिफाना। हमनो हानाय दंफांनि बेसेना खमैबो 1 लाख रांनिबो बांसिन जागोन होनना मोनथिहोयो धेकियाजुलि हाग्रा बिफाननि मावख'गिरि खैलानि मालाकारा। कभिड लकडाउननि समाव गोबां ओनसोल धेकियाजुलि पुलिस आरो हाग्रा बिफान खौसेयै गाग्लोबनानै लाख रांनि बेसेन गोसा दंफां दैखांनानै दोनथुमनायाव धेकियाजुलि पुलिस बादानि मावख'गिरि मन्टु दास, लेङाइ नायदिंगिरि बिपुल बिश्वास, लोगोसे धेकियाजुलि हाग्रा बिफाननि गाहाय मावख'गिरि खैलानि मालाकारमोनखौ साबायखर बावो थागिबि रायजोफोरा। ब्रैथि खौराङाव दङ, गोदानै फोसावनाय तामुलपुर जिल्लायाव उदालगुरि जिल्लानि भेरगाव महकुमा ओनसोलनि गोबां जायगाफोरा हाबसनहैनायनि खोथा गोसारनाय लोगो लोगोनो भेरगाव ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा खुद्रिसारनाय फोसावदोंमोन। बे बाथ्राखौ लानानैनो मैया जायगानि एमएलए थामहिनबा आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया रायजो राजानि सिगाङाव रोखा खालामनानै बुंथियो दि तामुलपुरा गाव हारसिङैनो गोदोनिफ्रायनो जिल्ला जानायनि मोन्थाइ दंखायो। जिल्ला फोसावनाया बियो आसाम सरकारनि BJPनिसो एजेन्डा। बेखौ भेरगाव ओनसोलनि रायजो राजाफोरा गिनांगौ एबा जिंगासिनो गोनां जेबो बाथ्रा गैया होनना बुंसारो। डिमाकुसियाव जथुमनाय मोनसे गेवलां सावरायमेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंथियो बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। मैयानि बे सावराय जथुमाव भेरगाव, खैराबारि, खाग्राबारि, डिमाकुसि बायदि ओनसोलनि गोबां सांग्रां गुन गोनां सुबुंफोरा लोब लोब बाहागो लायो। मख'नो गोनांदि भेरगाव महकुमाखौ जिल्ला महरै दाफुंनो सिगांनि BPF सरकारनि समावबो भेरगाव महकुमाखौ जिल्ला दाफुंनायनि खोथा फोसावखादोंमोन। नाथाय बिखौ खालामालासैनो स्रोदै तामुलपुर जिल्लायाव सोसननाय खोथाखौ खोनानानै सिं सिं गुदुं बार बारबाय थादोंमोन। बाथि खौराङाव दङ, आसाम प्रदेश कंग्रेस दोलोआ मुवा बेसादनि बेसेन बांनायखौ लानानै गोख्रों सोमावसारदों। कंग्रेस दोलोनि गोहोगोरा दैदेनगिरिफोरा गुवाहाटी नोगोराव थानाय राजीव भवननि लांगोनायाव पेट्रल, डिजेल, संग्रा गेसनि बेसेन बांनायखौ लानानै गोख्रों सोमावसारदों। आसाम पुलिसआ कंग्रेसनि सोमावसारनायखौ होबथानो नाजानायबो नुनो मोन्दों। मख'थावनादि कंग्रेसनि गोहोगोरा दैदेनगिरिफोरा पेट्रल, डिजेल आरो संग्रा गेसनि बेसेन बांनायखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै गो बेक होसिख्रावना सोमावसारनाय नुनो मोन्दों।
कंग्रेसनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे कंग्रेस दोलोनि गोबां मावथिफोरा बे सोमावसारनायाव बाहागो लादों। गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मानि दादागिरिया सोलिनाय नङा होन्नाबो होसिख्रावदों। लोगोसे बिजेपि गो बेक होन्नानैबो होसिख्रावदों। बेराफारसेथिं मुवा बेसादनि बेसेन बांनाया सरासनस्रा सुबुंनि जिउ खुंनायाव गोबां जेंना नुजाथिनाय नुनो मोन्दों। जोबथि खौराङाव दङ तामुलपुराव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि खौरां मेल। तामुलपुरा जिल्ला जानायखौ बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गोजोननाय फोरमायदों। लोगोसे तामुलपुरनि ओनसोलनि गासै रायजो राजाफोरखौ साबायखर बावदों। तामुलपुरा जिल्ला महरै दाफुंजानायनि उनाव तामुलपुर ओनसोला आरो बांसिन जौगासिनगोन होन्ना फोरमायदों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ फारि फारि मावफुंनायजों लोगोसे आबादारि बिथिंखौ गोदान महर होनो इजराइलनि कम्पानिनि आरो स्किल डेभेलपमेन्टनि थाखाय जापाननि कम्पानिजों सावरायगासिनो दं होन्नानैबो फोरमायदों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। रादाबा एसेनोसै लोगोफोर, आरो रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामना लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना बेल बटमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोनहा सिगां नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।